आंनि चेनेलखौ नायगिरि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। जिथुनाखि दावराव दावसिखौथ' नोंथांमोना बयबो नुखाबाय ससियेल मिडियानि गेजेरजों। जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा, मानो होनना बुङोब्ला जोंनि जायगायावनो दिनै बेफोरबायदि खास्रि बिस्रि थैनो गोनां जाहैबाय। दा ओरैबायदि दुखुनांथाव आरोखि। दा बिनि फिननायखौ थाबैनो जास्टिस मोननांगौ। दा आं बेखौहाय बे चेनेलनि गेजेरजोंहाय बुंगोन। ओमफ्राय बेजों लोगोसे आङो माखासे साबधान बानि हिसाबैहाय आं बुंनो गोसो जादों। जाय हक जोंनि मानसिफ्रा आलां जालां बेबायदिनो आला गला थायालासिनो गुबुन गुबुन जायगाफ्राव बेफोरबायदि केयारलेस दाला आरोखि ना, बेरायला बेरायलिफोरखौहाय एसे साबधान लानाया मोजां। मानो होनना बुङोब्ला दावराव दावसिखौ नोजोर बोनानै आरोखि ना, गावखौनो अबावबा थांनाय अबावबा फैनाय बेफोरबायदि माने इजि लाजाया आरोखि ना बोथोरफ्रा। दा बेनिखायनो एसे साबधान बानि गावबा गावनि न'फ्राव थानाया मोजां आरोखि ना। आं बे भिडिअनि गेजेरजोंहाय बुंबाय। ओमफ्राय बेजों लोगोसे आङो मोनसे भिडिअ लानानै फैदों, जिथुनाखि फैगौ 22 तारिखआवहाय आइफवालि पिकनिक स्पटआवहाय जिथुनाखि कालचार नाइट जानो गोनां प्रग्राम, बेखौहाय बिथांमोना कमिटिनिफ्राय माने इमिडियेटलि बन्द होथ'नाय जाहैबाय। ओमफ्राय बिथांमोना मा मा बुंलाङो आं बिथांमोननिफ्राय मिथिनो लागोन। जोंनि बे जेनाखि आइफवालि पिकनिक स्पटनि फ्राय मोनसे दाख्लै जोङो फोसावदोंमोन जे 22 तारिखआव जोङो 22 जानुवारि खालि जोङो मोनसे आर्टिस्ट प्रग्राम जों बेयाव लादोंमोन। दा हठात करिया जोंनि सिटुएसना एसे गाज्रि जानायलाय दा जोंनिफ्राय प्रसासननिसिम जोंनावहाय दा अर्डार फैदों। दा जोंखौ कयेकदिन दोनथ'नो थाखाय जोंखौ खावलायहरदों। बे सिटुएसना जेब्ला सुग्लायनाय लोगो लोगो जों बे आर्टिस्ट प्रग्रामखौ जों नेक्स्ट बाराव जों खालामफिनगोन आरो जोङो नोंथांमोननो मिडियानि थ्रु जोङो फोसावफिनगोन। दा बेनिखायनो जोङो दाख्लै जेनोखि जोङो फोसावदोंमोन जोंनि कमिटिनिफ्राय जानानै जेनोखि जों आर्टिस्ट प्रग्राम 22 तारिखआव लादोंमोन, बे आर्टिस्ट प्रग्रामखौ जोङो दोनथ'नाय जाबाय आरोखि। ओमफ्राय जुदि बोथोरा सुग्लायब्ला इयुनफ्रावहाय ट्राइ खालामफिननोसै ना? औ, बोथोरा मोजां जायोब्ला प्रसासना गावसोरनो बुंहरखादों नोंसोर सानब्रैसो दोनथ', सानब्रै सानबासो दोनथ', ओमफ्राय बिनि उनाव नोंसोरो नांगौब्ला सिटुएसना मोजाङै जाहैफिनोब्ला नोंसोर होफिननो हागोन होननानै जोंखौ बुंहरदों आरो। मिथिबाय निस्सय। दा जिथुनाखि 22 तारिखआव जानो गोनां कालचार प्रग्राम, बेखौ माने आइफवालि पिकनिक स्पट कमिटिनिफ्रायनो दोनथ'नाय जाहैबाय। जुदि बोथोरफ्रा थिग जायोब्ला उनावहाय होफिनगोनखौ गावसोरनिफ्रायनो मिथिफिनखागोन। दा बेखिनि आरो, बेखौ मिथिहोनो थाखायनो दिनैहाय बे भिडिअखौहाय लानाय जाबाय। गोजोननाय थाबाय।